खुलुमबाय बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। मैयानि बिसायख'थिया गासै मोनबा बियाब जेरै बङाइगाव, धलाई, बिहाली, सिडली आरो सामागुरि बियाबाव उफेरा बिसायख'थिया जानानै थाङो। बे उफेरा बिसायख'थिया जानायनि गेजेरावनो सामागुरि बिधानसभा बियाबाव भट सोनाय हाबाफारिनि समाव सासे गोरबोआव थानाय आइजोआ जोखोम जादों आरो हिंसायारि जाथाय आरो भट सोनायनि इलेक्ट्रनिक भटिं मेसिनाबो गाज्रि जादों। मख'नो गोनांदि बाजेगावनि पलिं भट नम्बर 53आव सासे गोरबोआव थानाय आइजोआ भट होनो थाखाय फारियाव लाइन जानानै नेबाय थानाय समावनो मानसिफोरनि होंगो दोंगोजों नारसिनजानाय आरो दावराव दावसिजों जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जोखोम जानाय आइजोखौ जाथाय जानाय लोगो लोगोनो फाहामथायनि थाखाय नगाव मेडिकेल कलेजाव लांनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। गोजौ बिजिरसालिया बुलचार एक्सननि सायाव मोनसे नेमखान्थि फोसावदों। 15 साननि सिगां न' बिगोमानो जेबो नटिस होआलासिनो सोरनिबा न'खौ सिफायनो हानाय नङा। दायनिगिरि बा न' बिगोमानि बेरेखायै राहा लानायनि सिगां थार बिजिरनाय जानो नांगोन। गोजौ बिजिरसालिया बुलचार एक्सननि सायाव बे सांग्रांथिखौ फोसावदों। न'आ सासे सुबुंनि थाखाय जोबथा रैखाथि जेराव दायनिगिरि जाब्लाबो न'खौ सिफायनाय राहाया थार नङा आरो सोरखारा गुबुननि सम्पतिखौ फोजोबस्रांनो हाया। बेखायनो 15 साननि सिगां नटिस होनायनि उनावसो बुलचार एक्सनखौ लानो हागोन, जायनि थाखाय गोजौ बिजिरसालिया गोसोबादि बुलचार एक्सन लानायनि खामानिखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। मैदेरखौ होबथानो थाखाय कारेन्ट शट होनानै दोननाय थाराव नांनानै सासे आइजोनि जिउ खहा। हाग्रानि मैदेरा आदार नागिरनानै मानसि थाग्रा जायगायाव फैनायनि थाखाय मैदेरखौ होबथानो कारेन्ट शट खालामनानै दोनदोंमोन, नाथाय जायगानिनो सासे आइजोआ ना हमनो थाखाय ओंखारलांनाय समाव हरखाबै सासे खुदियाया कारेन्ट शट खालामनानै दोननाय थारखौ हमनायाव खुदियाखौ बासायनो नाजानायावनो गावसो कारेन्ट शट जानानै जिउ खहा जायो। गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला खुदियाया कारेन्ट तारखौ दांनाय समाव कारेन्टआ गैयामोन, नाथाय आइजोआ जेब्ला खुदियाखौ बासायनो थाखाय खारलांदोंमोन अब्लानो हरखाबै कारेन्टआ फैनानै बे जाथाया सोमजिदों होननानै फोरमायथिदों। गवालपारानि जियागुरि खेजुरबारियाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। मैया चिरां जिल्ला 37 नं सिडली बिधानसभानि उफ्रा बिसायख'थिया जोबनानै थांबाय। 322 नं पलिं स्टेशन 64 नं भबानिपुर गुदि फरायसालियाव एनडिए दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा गावनि बेसेनगोसा भटखौ होखांनायनि उनाव 37 नं सिडली बियाबनि मोनफ्रोमबो भट होग्रा मिरुआव दावबायदों। गासैबो भट सोग्रा मिरुआव दावबायनानै बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे बे उफेरा बिसायख'थियाव बयनिख्रुइबो बांसिन भटजों इउपिपिएल दोलोआनो देरहासार जागोन होननानै फोरमायथिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्मआ। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों फिन आरोबाव उदालगुरियाव सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला गावनि माइ आबादखौ हाग्रानि मैदेरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय नेनाय समावनो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा हरखाबै फैनानै होसोनानै सासे 59 बोसोर बैसोनि फाग्ला मार्दि मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबो, जेराव गाग्लोबजानाय फाग्ला मार्दिया जायगायावनो जिउ खहा जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय जाब्रेथला फुलबारियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बे ओनसोलाव दासान्दि सप्तासेयावनो 2 सुबुंनि जिउ खहा जाबाय। बे जिउ खहा जानाया ओनसोलाव मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव पुलिसनि हानजाया थांनानै गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय लानानै थाङो। हादोरनि रैखाथि हानजायाव साख्रि मावनो गोसो जानाय लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 22 नबेम्बरनिफ्राय 26 नबेम्बरसिम कक्राझारनि सरायकला आसाम पुलिस 7 APBN केम्पआव बिटिआरनि दरबा जिल्लानि थाखाय जर'खा टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट खुंनो थांगासिनो दङ। खुंजानो गोनां टेरिटरियेल आर्मि रिक्रुटमेन्टनि थाखाय बिटिआर खुंथायनि स्पर्टस एन्ड इयुथ वेलफेयार बिफाननि बानजायनायाव बिटिआरनि गंबा जिल्लानि दाब दाब थावनियाव फैगौ 17 नबेम्बरनिफ्राय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनो थाखाय साखाफारा जादों। बे खोथाखौ फोसावदों बिटिआरनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों बे खोथाखौ मिथिहोदों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।